Reels banai video banai huwag kang gusto nung kahit nakiruan nung nangan. Reels banai deng dolar kamay deng iwi siyaw din karlang deng ay pungi. Ya bijaya biji ko bihaw kurama primu yang muna. Anong nanwa jama mabijay. Nung nanwa rajabar. Nanguna गासिबो नङा साफा सानैयाल' आरो माने फेसबुकआव भिडिअ बानायनानै रिल्स बानायनानै डलार खामायनो फैसा खामायनो खायदा लाबायबायैनो लासै लासै कमेन्टआव रायज्लायदाव मेसेन्जाराव रायज्लायदाव गाबोन फनाव रायज्लायबाय वाट्सएपआव रायज्लायबाय ब्लग ना उन्दै दं ना फिसा दं गथ' दं पात्ता गैला जागोन ना जामायोमोन biar jangan jangan lagau. मोसानांगोन खिन्थु सेंग्राफोर मोसागोन ना मोसाया ओरैजाय बाज्ल'नांगोन नङाबा जानाय नङा गोसो दुंनाय नङा आहा आंनिनो मेथाइ बेखौ जोंहा चिरां जिल्लानिफ्राय सोरां बसुमतारी बिथाङा दिरुनदोंमोन गायदां बाजारनि पकरा होननाय खोनाबायदां नोंसोरना खोनायाखै सोरबा सोरबा जोंहा बे माबाखौसो सानो जाहैदों दा नोंसोरबो बिदि सानो नामा आं मिथिला ओंखायनो बे टिपु सिनायोना कमेडियान सासे टिपु एक्टर सार जोंना दङ बिथांखौसो खनदों होननानै सानोमोन जाहैदों दा आं नोंथांमोननो प्रेक्टिकेल खननानै खोन्थानोसै मेथाइआ आंनिसो थारमाने बयबो आखाइ खबदोब्रा एसे मादैमोन बयबो थेंक इउ गायदां बाजारनि पकरा आं बिहामजा राखरा गायदां बाजारनि पकरा आं बिहामजा राखरा रुचि गुराम बिया जाखाया सावमिन मम' नङाब्ला गुफुर गावदां नाब्ले ब्ले जेरावखि थाङा जदामब्ले मा रायज्लायो बियो लेब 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 दाव लेब लेब दाव लेब लेब दाव लेब लेब हाबाब हनै जालायबाय गोरलै मिस्रा माबा बिहाव बिहामजो सामफ्रामबो दावराव दावसिन जोबनो गैया बोरै जानांगौब्रा दै बिथिंलाय Ama tunung banlay biham jinya korlay nu basim jinda ma basim biham jinga gaidang bajani pokora ani biham jara kora gaidang bajani pokora ani biham jara kora ruci guram dia jakaya shaumin momon nongablan gufur gaudang na ble ble jerau thanga jodam ble mama rai rai yo yo lep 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 daw lep lep daw lep lep daw lep lep जालालै सयथि बिसोरजों रंजा बयबो सेंग्राफोर एसे मोसादोब्रा बोरै जाखो बिदिजोंलाय बोरै जानांगौ जाखो रंजाना जामायोमोन लागाव बोरैया आदै आदै औ थांसै थौ नङाबा दा दांजाथारलायगोन नों बिहामजोजों ओरैनोबा नोंस्रा सामफ्रामबो दावराव दावसिन जोबनो गैखाया आलि आदै जिनाय बिहामजो आंखौ रायबा हाबुनबा खोनासङादै जिनाय नोंनो बिहामजोनि आखलखौ फारि फारि खोन्थागोन आं खोनासंदे मिथिफास' फरायनाय आदाखौनिया बुजिनाय एसे एनैयावनो रागा जानाय थोरसि लथाजोंल' दाख्लायबायनाय मिथिफास' फरायनाय आदाखौनिया बुजिनाय एसे एनैयावनो रागा जानाय थोरसि लथाजोंल' दाख्लायबायनाय मामा नायो हाबाब मबाइल नायो निग्लाबनाय मामा नायो हाबाब मबाइल नायो मिनिग्लाबनाय
बेराया लिंबा लिंना लागामैया जांथा फाग्ला बेराया लिंबा लिंना लागामैया नोंनि थाखायनो गामियाव आंहासो बखि जाबाय नोंनि थाखायनो गामियाव आंहासो सावराय जाबाय सुख गैया खाफाल सानसि गैया सुख गैया खाफाल सानसि गैया जौ लोङै लोङै दुम दाखाल दावराव दावसियानो जोबनो गैया जौ लोङै लोङै दुम दाखाल दावराव दावसियानो जोबनो गैया दासो मोनदों सालिया लग्राखौ दासो मोनदों रंजाबायबो रायजोफोर बरिया आफा आफा हामा लोङै जायै सानफ्रोमबो दावराव दावसि बेलाय बेबायदि दावराव दावसिजों बोरै गोजोन संसार जानांगौ जाखो नोंसोर मानो बिब्दि दावराव दावसि लोङै जायै मानो नांलाय खमलाय माबोरै रायजो जागोन बेबायदि दावराव दावसिजोंलाय माबोरै संसार जागोन बेबायदि नांलाय खमलायजोंलाय लोंबाय जाबाय फैबाय बेयावलाय बिहावफोरनि मा दाय दं होमबा दानि जुगनि बिहामजोफ्रा रिल्स बानाय बानाय भिडिअ बानाय बानाय हौवा गोदानखौ सुनो खायदा नागिरो नंना नङा रिल्स बानायदों डलार खामायदों USA आव दोनखारलांदों आइ फुंनि बिदि जायो बिदिखौ बिहावफोरा माब्रै मोजां मोनो नंना नङा जामाया मा बिजाय नंना नङा रायजोफोर नंगौना गासिबो नङा साफा सानैयाल' आरो माने फेसबुकआव भिडिअ बानायनानै रिल्स बानायनानै डलार खामायनो फैसा खामायनो खायदा लाबायबायैनो लासै लासै कमेन्टआव रायज्लायदाव मेसेन्जाराव रायज्लायदाव गाबोन फनाव रायज्लायबाय वाट्सएपआव रायज्लायबाय ब्लड ना उन्दै दं ना फिसा दं गथ' दं पात्ता गैला हिनजावफ्राल' नङा हौवाफ्राबो खिन्थु गासिबो एखे समान दे जिखुनु हक आङो माबायदि मेथाइ खनबा सेंग्राफोरनि मोदोमाव नांहोनो हागोन बेखौसो सिन्था दा बांद्राय खरा खनबा मादै मोना हाब मा जानला मोनला खना थांखो सिबिलाय होनगारगोन ओंखायनो सिन्था खालामदों एसे दा सेंग्राफोर माखौ नांगौ बुंलाय नों जुदि जिरायनानै थाबाय थायोबा आंबो जिरायना खनगोन सारे गा रे गा मा पा मा पा दा नि दानि सा बिदि खनसै भिडिअखौ नायनायनि थाखाय साबायखर गोजोन्थों।